बाथोन देनोसैना माला बाथोन देनोसैना खोनायाखैना आङो हेलो गाइस दिनैहाय बेसेबा गोबावनि उनाव आं दिनैहाय लाइभ फैदों आरोना ओमफ्राय दिनै साउन्डआबो बारा मोजाङै खोनानाय नङा मानोना न' खाथियावनो सरक बानायगासिनो स' आङो लाइभ फैया बेसेबा गोबावसै आरोना आं लाइभ फैयाहाय ओमफ्राय दिनैहाय बेसेबा गोबावनि उनाव लाइभ फैनाय जाहैबाय आरोना दिनैहाय स' इउटुब फेमिलिफोर मारै मारै दं नोंथांमोना आंथ' मोजाङैनो दं दामानि नोंथांमोनालाय मारै मारै दंबा सोर सोर फैदों कमेन्ट एसे होलांदो अननानै मारै मारै दं नोंथांमोना बेसेबा गोबावनि उनावसो फैदों आरोना आङो दिनै मा गोलैजोबखो बावजोबखो रावबो गैया माथो 2 मिनिट थांलायलायबाय सोर सोर दं फैदो दे साथाम दं कमेन्ट फैयोना फैयाथाय मिन्थिला ना कमेन्ट हरखायाखै नामा रावबो कमेन्ट फैदोंना कमेन्ट हरदोंना हराखै दे नोंस्रा कमेन्ट स' जाफायाखै दे आंनावहाय औ जाजोब्बाय लक्ष्मीजों नोंजोंल'सै फोरोंनोबो खुरखाबायमोन ना आङो जाहैबाय आंनि रायलायनायखौ खोनादोंना खोनायाखै माथो कमेन्टबो फैया ना रावबो कमेन्टबो हरखायाखै रावबो कमेन्ट हरखायाखै दां Welcome to live chat. Remember to guard your policy, privacy and by our community guidelines. Like to dah lang deh sonaper. बेसेबा गोबावनि उनाव लाइभ फैबाय रावबो मानसियानो गैया बेसेबा गोबावनि उनाव लाइभ फैबाय रावबो मानसियानो गैया मा जाखोलै मा जाखो कमेन्टबो फैया ना कमेन्ट हरखायाखै जाखोथाय बुजिनो मोनासै लाइभआनो बोरैबा सोलायला जोब्बायहाय गोदो जों फैग्रा बायदि नंला लाइभआनो बोरैबासो जाबाय आयौ नै बबावबा सेबलांबाय खाथिया कमेन्ट हरखायाखै जों रावबो नै फैयो नै थाङो मानसिफ्रा बेरैबा लाइभआ नंगौ नङा जाखो बुजिनो मोनाखिसै आङो दाननायनि र'